बे समाव जुबिन गार्गनि बिसि गरिमा सइकिया गार्गआ गाबै गाबै खावलायदों, गाबै गाबै समाजारि बिजों बाहायग्रा बिथांमोनखौ खावलायदों जे बे समाव जास्टिस फर जुबिन गार्ग, जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ मोननांगौनि थाखाय बे समाव समाजारि बिजों बाहायग्रा बिथांमोनखौ खावलायदों, आसामबासिखौ खावलायदों। बे समाव #JusticeForZubeenGarg लिरनानै बे समाव जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ नायगिरदों गरिमा सइकिया गार्ग बिथाङा। थारैनो मख'नांगोन जे गोलाव सम जाबाय एबा 20 साननिबो गोजौआव जाबाय, बे समाव जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ मोननो हायाखै गरिमा सइकिया गार्ग बिथाङा आरो आसामबासिया बे समाव मोननो हायाखै। आरो जायखौ लानानै मैयानि सानाव बे समाव गरिमा सइकिया गार्गआ जुबिन गार्गनि सावनाय थिलियाव थांनानै बे समाव गाबै गाबै बे समाव आखाइ खबजबनानै खावलायदों आसामबासिनि थागिबि रायजो राजा बिथांमोनखौ। बे समाव समाजारि बिजों बाहायग्रा बिथांमोनखौ खावलायदों #JusticeForZubeenGarg होननानै लिरनो थाखाय, सानफ्रोमबो लिरनो थाखाय खावलायदों। बे समाव थार बिजिरनायखौ मोननो थाखाय एबा बे समाव जुबिन गार्गआ मा जाहोनाव बे समाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन, बेनि थार बिजिरनायखौ मोननो थाखाय बे समाव गरिमा सइकिया गार्गआ साफ्रोमबो सुबुंफोरखौ, जाय बिथांमोना समाजारि बिजों बाहायो, बे समाजारि बिजों बाहायनायखौ एबा फेसबुक बाहायो, बिथांमोनखौ खावलायदों जे बे समाव #JusticeForZubeenGarg होननानै लिरनो थाखाय खावलायदों गरिमा सइकिया गार्गआ। गाबै गाबै बे समाव आखाइ खबजबनानै बे समाव गरिमा सइकिया गार्गआ खावलायदों। #JusticeForZubeenGarg সদায় লিখিব আপোনালোকে, সদায় লিখিব, সদায় দাবী কৰিব, সদায় অনুৰোধ কৰিব, সদায় প্ৰাৰ্থনা কৰিব। #JusticeForZubeenGarg होननानै लिरनो थाखाय खावलायदों बे समाव समाजारि बिजों बाहायग्रा बिथांमोनखौ, जे जुबिन गार्गआ मा जाहोनाव बे समाव बिथाङा जिउ गोमानो गोनां जादोंमोन, मानि थाखाय बिथाङा जिउ गोमानो गोनां जादोंमोन, बेनि थार बिजिरनायखौ बे समाव आं मोनथिनो लुबैयो। आरो बे समाव आसामबासिया मिथिनो लुबैयो जे जुबिन गार्गखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे समाव मोनथिनो लुबैयो, जायनि थाखायनो बे समाव थाबैनो जे मा जाहोनाव थैदोंमोन, मा जाहोनाव जिउ गोमानो गोनां जादों, बेखौ मोनथिनो थाखाय, थार बिजिरनायखौ मोननो थाखाय बे समाव जुबिन गार्गनि बिसिया आखाइ खबजबनानै गाबै गाबै खावलायदों, आसामबासिखौ खावलायदों जे समाजारि बिजों बाहायग्रा बिथांमोनखौ खावलायदों जे #JusticeForZubeenGarg होननानै लिरनो थाखाय खावलायदों। सानफ्रोमबो बेखौ #JusticeForZubeenGargखौ लिरनो थाखाय खावलायदों। बे समाव समाजारि बिजों नायगिरि बिथांमोनखौ खावलायदों जे बे समाव #JusticeForZubeenGarg। जाय जुबिन गार्गआ बे समाव साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो हारिनो मोनसे दोहोन होनानै गालांदों, दा बेफोरबायदि जे सुबुंखौ सिंगापुराव बिथांनि जिउआ गोमादोंमोन आरो मा जाहोनाव बे समाव सिंगापुराव बिथांनि जिउआ गोमादों, दा बेखौ लानानै बे समाव आसामबासि आरो बे समाव जुबिन गार्गनि अनसुलि बिसि बिथां गरिमा सइकिया गार्गआ बे समाव मोनथिनो थाखाय लुबैदों। आरो जायखौ लानानै बे समाव समाजारि बिजों बाहायग्रा बिथांमोनखौ लिरनो थाखाय खावलायदों #JusticeForZubeenGarg होननानै ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो लिरनो थाखाय गाबै गाबै आखाइ खबजबनानै खावलायदों जुबिन गार्गनि अनसुलि बिसि गरिमा सइकिया गार्ग बिथाङा। दा नोंथांमोनाबो बे समाव बिथांनि जे खावलायनाय एबा गरिमा सइकिया गार्गनि जे खावलायनायखौ नोंथांमोना बेसेबां गनायगोन, आरो जुबिन गार्गखौ नोंथाङा जुदि बा जुबिन गार्गखौ मोजां मोनग्रा जुदि नोंथाङाबो जुदि समाजारि बिजों बाहायग्राबा बे समाव नोंथाङाबो लिर #JusticeForZubeenGarg। #JusticeForZubeenGarg সদায় লিখিব আপোনালোকে, সদায় লিখিব, সদায় দাবী কৰিব, সদায় অনুৰোধ কৰিব, সদায় প্ৰাৰ্থনা কৰিব। কিন্তু সকলোলৈকে মোৰ আৰু এটা প্ৰাৰ্থনা আছে, তেওঁ যাতে ন্যায় পায়, সেইকাৰণে সকলোৱে আমি গোটেই অসমবাসী আপোনাৰ লগত আছে, চিন্তা নকৰিব। সেইকাৰণে প্ৰতিদিনে ন্যায় পাবই। #JusticeForZubeenGarg সকলোৱে লিখিব এবাৰ আৰু সকলোৱে ন্যায় প্ৰাৰ্থনা কৰিব। সদায় যি হৈছিল আমি জানিব লাগে, সেইটোৱে কথা। আজিলৈকে জনা নাই কি হ'ল, 22টা দিন পাৰ হ'ল, আজিলৈকে আমি নাজানো কি ঘটনা ঘটি গ'ল। কিন্তু আপোনালোকে সকলোৱে লিখিব, আপোনালোকৰ ছ'চিয়েল মিডিয়া আছে, এখন যুদ্ধৰ আমাৰ সকলোৱে এখন হাতত প্লেটফৰ্ম আছে, সকলোৱে সেই প্ৰাৰ্থনা কৰাৰ লগতে আপোনালোকে জাষ্টিছ বিচাৰিব লাগিব ন্যায়। সেইকাৰণে আমি। খুব ধৈৰ্যৰে আমি অপেক্ষা কৰি আছোঁ, কিন্তু সেই ন্যায় আমি পাব লাগিব। সেইকাৰণে সেই যুঁজখনত আমি সদায় ব্ৰতী হৈ থাকিব লাগিব। আপোনালোকক প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ, #JusticeForZubeenGarg সদায় লিখিব আপোনালোকে, সদায় লিখিব, সদায় দাবী কৰিব, সদায় অনুৰোধ কৰিব, সদায় প্ৰাৰ্থনা কৰিব। কিন্তু আমি কোনো মানে অশান্তি বিচৰা নাই, শান্তিপূৰ্ণভাৱে যাতে ন্যায় ব্যৱস্থা আমাক সেইখিনি ন্যায় দিয়ে, সেয়াই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। জয়।